गोसाथ' दङलै दा बाथ्रा जाबाय बे रां रुफानि सायावसो सोनारगोन नालाय दा जोंहा कसारि काउन्सिलनि सिङाव थाबाय जोंहा खुनु सरकारनिफ्राय खुनु थाइसे थाइनैबो सेरखम सहायबो गैला जाबाय दा 5 बोसोर थांबाय कसारि काउन्सिलाव बे कालचार टीमनि सोर इएमोन मोजाङै बिथांजों सावरायलायनायबो जायाखै आरो जा एसे सावरायदोंमोन चिफ सारजों रां रुफायानो गैया 13 कोटी 13.5 कोटी फैसा हरो बेस्राफोर बिराद खस्थ'यैनो सोलिदों फारा खुलुमबाय माबोरै खबरा गोबावथार जाबायमोन लोगो मोनिया मा प्लेनिं दायो प्लेनिंआथ' सावथुन मुलुगाव गैथ'वा मायाव बिराद बेस्थ' दायो दा बेस्थ'आ जाबाय आङो इउबिपिआवनो बेस्थ' जानानै दं बर' सुबुं खौसेथि गौथुम आफादावनो आङो बेस्थ' जानानै दंथ'यो आरोखि ओमफ्राय दा आरो जेनेबा बिनि उनावहाय माबाफोर प्लेनिं लादों नामा माने मोजां हिस्ट'रिफोर बा माबाफोर लानानै दं नामा बेखौथ' दासान्दि स्क्रिप्ट राइटारफ्रा आंनो जेबो खबर हरथ'नाय जायाखै बे गहपुरनि थारेबारि गामिनि रुबिन नार्जारि सारा बुंदोंमोन दान्दिसे एकदिन माने खय माससो जिरायथ' बिनि प्लानिंखौ आं लासै खालामनाय जागोन अब्ला आं नोंथांखौ खबर हरगोन जाबाय बेबायदि आरो ओमफ्राय दा जेनेबा नों सानदों नामा नैबे जोंनि मिमाङावबो मोनसे मोजां आं माबा मोनसे खालामना गालांसां होननानै गोसोआथ' दङलै दा बाथ्रा जाबाय बे रां रुफानि सायावसो सोनारगोन नालाय दा जोंहा कसारि काउन्सिलनि सिङाव थाबाय जोंहा खुनु सरकारनिफ्राय खुनु थाइसे थाइनैबो सेरखम सहायबो गैला जाबाय दा 5 बोसोर थांबाय कसारि काउन्सिलाव बे कालचार टीमनि सोर इएमोन मोजाङै बिथांजों सावरायलायनायबो जायाखै आरो जा एसे सावरायदोंमोन चिफ सारजों रां रुफायानो गैया 13 कोटी 13.5 कोटी फैसा हरो बेस्राफोर बिराद खस्थ'यैनो सोलिदों बेखायनो इलेक्सन बायखांबासो जाबादि गोसो माने डिमान्ड खालामनो हासिगोन रां रुफाखौ बे खोथाखौ आं मिथिना मोन्दों आरोखि बेबायदि थेवब्लाबो नोङो जेनेबा माबा मोनसे खावलायगोन नामा बा बुंगोन नामा जेनेबा फैगौ एबार नैबे इलेक्सन बायखांनाय लोगो लोगोनो जोंनि नैबे मिमाङाव मोनसे एकदम मोजां फिल्मनि थाखाय मोनसे पेकेज हरगोन होननानै नङा पेकेजआथ' ओरैबायदिसो सारखौ आं बुंनाय जायो बे आंनि बेक्तिगत फारनिफ्राय आं पेकेज बाहायनानै फिल्म माबाखौ प्रडाक्टखौ खालामनो हानाय नङा आंनो जथेस्थ' सहाय नांगोन रायजो राजानाथ' सहायखौ होखागोन नाथाय सरकारनि एसे सहाय नङाब्ला बे गोरलै खामानि नङा आजकाल ओरैबायदि इन्सट्रुमेन्टजों बाहायनाय जायो दानि जुगाव मालाय हाइद्रा बाहायो हनै पेरासुट बाहायो अनेक रोखोमनि इन्सट्रुमेन्ट बाहायो दा बेयाव नायखमावनो 1 करोड़ हाफ नङाब्ला आवगायनो हाथावा ओमफ्राय नों जेनेबा सानो नामा आङो जेनेबा बेखौ गारनानै पलिटिकेलाव मोजां हाबसों होननानै आं बिदि सानाखै ना आरो गमामानो आंहा पलिटिक्स दोलोजों माबा गैया बर्थमान माने आङो माने बर' खौसेथि सुबुं गौथुम आफादावसो दङ नालाय इउबिपि बुङो बेयाव आङो गमामा दङ आरोखि बोसोनगिरि हिसाबै नाथाय आङो डाइरेक्टलि आं बुङो पलिटिक्सआव आं दा बर्थमान गैया गोसोबो गैया आं होनोबो हाथ'वाखै ओमफ्राय जेनेबा फिल्मनि माबा दंना मोनसे नै रिसेन्टलि दाबावै बे जारुबि सारासो लिंहरबासो जासिगोन आरोखि दे गोजोननाय थाबाय दे होनबालाय थांनो अबा थांनो बिराद बेस्थ' थेवब्लाबो एसे रायलायबाय आङो बेजोंहाय मिटिङावनो मिटिं पेन्डेल बानायाव लोगो मोननानै एसे रायलायबाय माने मा जाहैबाय जोंहाबो बेबो सासे बिराद मुंदांखा बिलेनमोनथ' मोनसे समनि आरो दाबोथ' बिथाङा आरो गोबां फिल्मबो बानायबाय जोंहा नैबे जोंहा आबु बिरला गुन्दाया बेखौ लोगो मोननायखाय आं एसे नैबेयावनो एसे आङो रायलायबाय आरोना मोजां गाज्रि खोथा आं रायलायनो सानदोंमोन नाथाय बिथांमोना मा जाहैबाय दायो माने नैबेयाव बिराद गिदिर मोनसे मिटिं बानायबाय दं नालाय बेनि ओंखायनो आङो बारा मोजां बिसोरजों रायलायनो मोनासै बे मिटिंनि थाखायनो बिथांमोना बिराद बिजि बे गंसे बिसोरो थांबाय ओमफ्राय नैरोजाय गंसेया नैबे गंसे थांसिगोन ओमफ्राय दा आङो मा जाहैबाय माने मिटिङाबो जागासिगोन नालाय माने मिटिङाथ' फैबाय दङ माबानिफ्रायनो 8, 9 आरो 10निफ्रायनो ओंखायनो एसे लोगो मोनबाय एसे रायलायबाय हनै थांसिगोन दिन्थिबाय दे नोंथांमोना माबायदि मोनो